रिदां दंबावोलाय। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनि अननाय मोजां दङ। दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायनाय बावहरबाय। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आङो दिनै मा मा शेयार खालामहोनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै। बे भिडिअआ ना दाखालिनिमोन लोगोफोर, बिस्वकर्मानि सानसे सिगांनिनोमोन। आङो बिस्वकर्मानि सानसे सिगां फुरा बेखौ साफा खालामदोंमोन नालाय, बेखौनो भिडिअ एसे खालामदोंमोन आङो। ओमफ्राय एडिट खालामनो टाइम मोनैनि थाखाय हगारनाय जायाखै। ओमफ्राय बिस्वकर्मा खालि आङो हगारनो सानदोंमोन, नाथाय बिस्वकर्मा खालियाव बिस्वकर्मानिखौ हगारसै होननानै बिस्वकर्मा फुजानिखौ हगारनाय जादों। दा बेहा लेट जाबाय लोगोफोर, अन्नानै निमाहा होदो। फुरानाबाबो हगारनाय जाबाय दिनै। न' खाथियाव सैमा फिदोंमोन नालाय, बे सैमाया दाखालि थैदों। ओमफ्राय बे थैनायनिफ्रायनो बेखौ सुनो मोनाखै आरो, सिरिफोरखौ गोजौआवनो दोनदोंमोन नालाय, ओमफ्राय गोजौखौल' एसे सुनानै दोनदों मालिकआ। ओमफ्राय आंहा बे सिरिजोंनो लांनाय मानाय बे सिरिखौ सुनो मोनैखाय गोसोआनो सान्थि मोनाखै आरोखि, माला सुनो मोननो माला सुनो मोननो जाबाय थादों। ओमफ्राय दैलिग दैलिग बेस्थ' जाबाय थाबाय, ओरै प्रसाद बानायहैनाय मानाय, मदक बानायहैबाय थादोंमोन ना आङो, बेहायबो थांबाय था, ओरै बेलासियावबो फुजायाव थां, फुङावबो फुजायाव थां, बिदि जाबाय थानानै टाइमानो मोनाखैमोन आरोखि। बे बिजि जादोंमोन गणेश बाबाखौ लांखांनायनिफ्रायसो। ओमफ्राय नै दा आङो एसे टाइम मोनबाय नालाय बेखौ सुबाय। सैमायाबो माने बोरायबायमोन ना, बिराद खोमोन गखायोमोन, बाथावथावसोमोन, सिबनोनो बायोमोन आं, सिबामोन, गावसो सिबोमोन गावहाथ'। ओमफ्राय आबेजों आबेजों सिबलाबायसै, ओरैबायदि खोमोन गग्रा जाबायमोन, ओरैबा ओरै ओरैबा ओरै खोमोन जाजोबखामोन। दासो थैनानै स्रां मोनबाय आङो। दा नैबे गार्देनाव एसे दै होना लानोसै। सानसे दै होआबानो राननाय बायदि जायो बेबो। मैया होआखैमोन, एसे रानज्रिंज्रिंसो जादोंलाय। मैया दाख्लै दै होया एसे राननाय बायदि जागुलायदों नै बेहा। जा थाइदों थुबजा थुबजा बानलुआ, भिन्दियाबो नै। गोमोन गोमोनखौ फोराननो खाबाय। फान्थावाबो फांसेयानो जा मोनजाखाबाय नै, रिदि रिदां दंबावोलाय। गोथां गोथांखायसो बारा सिनाया दे, बिराद थाइखादों नङाबा। साफा नुगोरलायबाय, आराम एसे हाग्रा फुना होबाय आं। साफा नुबाय, एसे जाथ'लायबाय। गोलोमफ्रुजोब्बायहाय नै, जा गरम जाखाबाय। दिनैसो सिरि सुनो मोननानै सान्थि मोनबाय आङो। जोंहा लेटबो जाखाबाय, 8:30 जालायलायबाय। उखैबायबो, साहाबो लोङाखै, माबारनो साहा पानि लोंना लानोसै, दुगैसै लोमसै, फिसाजोखौ जाहोनोसै। एगजामबो खाथि जाबाय, फिसाजोखौ लेखा फोरोंनांगौ। दावदैजों टमेट'जों संसै नै लोगोफोर। दावदै दैब्रै बाहाय लाबाय आङो, ओमफ्राय संख्रि हालदै हरनोसै। संख्रि हालदै बेखौ मोजाङै गलायनानै लानोसै। दा खुरैयाव लादोंमोन दहाय, खुरैयाव फिसाद्राय जानानै गेलासाव गलायबाय आं। ओमफ्राय नै बेयाव हरसै, सिङाव दै होबाय, ओमफ्राय सायाव नैबे मोनसे दावदैखौ रुनाय बायदि खालामना लानोसै आरो बेजों मोनहोगोरसै। गरमजों मोनहोनोसै बेखौ, होनसै। गाइखेरबो फुदुंदो बिथिंजाय। नै गथा जाबोगासिनो दङ गुदुंजों, मोनथारनोसै, एसे नांबावगौ। मोनबाय नै, दावदैया जाबाय। दा बेखौ खांनानै दोनथ'नोसै। दै दं नामा? गुसु खालामनोसै दा बेखौ। दा नै बेथिं दालि संबाय, दालियाबो रं बारा जाबाय खोमाहाय, एखमबा नाङा नाङाखै दिनै एसे बारा हरनांलायबायना आङो। दालि जहल ओंखाम, दावदैखौ बेबायदि बरनबाय आङो दहाय प्लेटआव माबानायखौ। दा नै फिसा फिसा हानानै लानोसै, ओरै पनिर बायदि फिसा फिसा हानानै लानोसै आरो। दावदैखौबो बेबायदि नै हानानै लाबाय आङो पनिर बायदि फिसा फिसा। ओमफ्राय नै टमेट'खौबो बेबायदि हानानै लाबाय, सामब्राम पियास बानलु गोथां एसे हाबाय, ओमफ्राय नै सामब्राम गुफुर हाइजेंबो देनानै लाखाबाय। दा संनोसै आङो। सारायाबो नै दुंबाय, थाव सेरसै। नैबे दावदैखौ हालखासा थावाव फ्राय खालामनानै लानोसै पनिर बायदि। नै बेबायदि एसे जारोम जारोम एवनानै लाबाय। दा जिरा एसे सेरनोसै, सामब्राम बानलु एसे एवथ'नोसैलाय। बानलु बेगराबो ना बेरलाबायथारो दे, एखमबा मेगन खाथियावनो नैबेहाय दाखालि नै बेहायनो बेरदेरनानै बेसेबांबा गोबाव थादों, दाखोन जालायलायथारो बियो बानलु बेगर बेरदेरनाया। एसे एवनानै लानोसै ब्राउन ब्राउन जाजासे पियासखौ, सामब्राम गुफुर हाइजेंखौबो एसे एवनोसै हालका हुलका गोथांनि बन्द' खारजासे। दानिया ड्राइ मसाला हरनोसै एसे एसे। मा मा इउस खालामो आंनाथ' दुन्दिया पाउदार, गरम मसला, जिरा पाउदार बेनोखासै, बेखौनो एफा एफा हरनोसै। जाबाय, दा नैबेखौ हरसै टमेट'। टमेट'खौ आराम मोनहोनानै लाग्रोनोसै, एसे संख्रि हरखानोसैलाय। मोदोमबाय मसलानि मोदोमनाय, गोथाव मोदोमदों। टमेट'आबो गेब्लेबाय नै, बांद्राय गेब्लेयासै, बांद्राय मोजां नङा बे टमेट'आ। दै हरनोसै दा। दानिया नैबे दावदैयाखौ हरनोसै। दसे गोदौहोनोसै मोजांनो, दसे खोबनानै मोजां गोदौहोनोसै। गोगोम सान्दुं दुंदोंलाय, बेबायदिनो मालाबा अखा हानाय, मालाबा सान्दुं दुंनाय, गरम जालाय थान्दा जालाय, गरम जालाय थान्दा जालाय। फिसाजोआनो एसे गगासो मोनदोंलाय, दा ओंखामाबो उखैहांलायबाय नै, टाइमाबो जालायबाय, फात्ताखौनो मोना टाइमखौनो, थाबबो सोरांला। हजोंहायबालाय आङो न'आवबा 5थायावनो सिखारो, आरामसे 5थायाव सिखारनानै वाकिं खालामहैयो बा योगा खालामो। दा बेयाव गैला ना योगा ना वाकिं, डाइरेक्ट सिखारबानो किटसेनावसो हाबफैनांगौ। मोनबायानो नै आंना दावदै टमेट' संनाया, बेदर बायदि मोनबाय, बेदर हारा गैयै बेदर, टमेट' दावदै। कालारानो बारा मोजां जायासै, बानलु पाउदारानो बियो बांद्राय कालार गैया, एसे टमेट'आबो एसे आमाव मावजों, बानलु पाउदाराबो एसे सोमखिखिजों सोमखिखिसो नुबाय नै।